जे काप जे सोलिफुगासिनो दङ दिनै क'क्राझार जिल्लाना दिनैनिफ्राय जागायजेनदों। क'क्राझार जिल्लायाव जोंहा गासै 12टा टीम जागोन मानोना 12टा जोंहा समस्ति दङ। बे क'क्राझार जिल्लानि जे अर्गानाइजिं कमिटि बिनिनो मासिगिरि हिसाबै आंनो बिबानखौ होनाय जादों आरो जोङो दिनै सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय बे खेलाखौ जागायनाय जादों। रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों मानोना दिनै काउन्सिलाबो दिनै CM काप होननानै काउन्सिल लेभेलाव बेबायदि फुटबल जे बादायलायनाय बे बादायलायनायखौ दिनै खुंदोङो आरो जे बाथ्राखौ दायो ओरैबायदि फोसावजाबाय बा मिथिजाबाय जोंनि बे खेलाया थाङै थांनानै दिनै भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा थांनाय दाननि थांनाय रबिबारखालि बिथाङा गावनि जे मन की बात बे मन की बातआव दिनै बिटिआरनि जे CM काप बे कापखौ बिथाङा रायखांदों। मानोना 3,000निबो बारा बे गेलेनाया जादों आरो बेवहाय गोबां बाहागो लादों। बे गासैबो बाथ्राखौ लानानै बिथाङा बाख्नायदों जे जोंनि थाखाय देरगाथाव मोनसे बाथ्रा। दिनै जोंनि बिटिआर हालामाव फुटबलखौ जोबोद गोसो होनानै जे बेवहाय प्लेयार्सफ्रा गेलेयो रायजो राजाफ्राबो बेखौ अनसायो बे बाथ्राया दिनै भारतआव स्पष्ट भाबै दिनै बेरखांदों। दिनै खालि बे कम्पिटिसनल' नङा बेवहाय सेलेक्सन खालामनाय जागोन आरो जायफ्रा सेलेक्सन मोनो बिथांमोनखौ कचिंआवनि थाखाय थिनहरनाय जागोन। बेनो जोंनि गुबै थांखि। मानव गेदेर प्रमद बर' चिफ बिथाङा दिनै फुटबलखौ लानानै बायदिसिना हाबाफारि लानायखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि बे CM जे काप बे ओरैनो बादायलायनायल' नङा, बेवहाय मोनसे थांखि दङ जाहाथे जोंनि मोजां प्लेयारफोरखौ सायख'नानै कचिं होनो हायो आरो बिसोरो जोंनि काउन्सिलनि जोंनि रायजोनि हादरनि जानानै जाहाथे बिथांमोना गेलेनो हायो, नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार्स जानो जाहाथे हायो, बिनि थाखाय नैबे काउन्सिलनिफ्राय बेखौ नाजानाय जादों। माला जागोन फाइनाला? फाइनाला दिनैनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलना जादों। फाइनालखौ माने दा गासैबो डिस्ट्रिक्टआ खुंफुंजोबनायनि उनाव जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामावबो फाइनाला जागोन आरो सेमि फाइनाल क्वार्टार फाइनालखौ दा जाबाय थानाय बे सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आरो बनरगावआव थानाय खाग्राबारिनि जे गेलेग्रा फोथार बे मोननै फोथारखौ सायख'नाय जादों। बे मोननै फोथाराव क्वार्टार फाइनाल सेमि फाइनाल जाखांनायनि उनाव क'क्राझार साइ स्टेडियामाव फाइनाल गेलेनाया जागोन।